गिबियावनो नोंथांखौ आंनि बर' सानखान्थि चेनेलाव बरायबाय। बे भिडिअखौ आङो खना इंराजियाव एंगल्स बे टपिकखौ लानानै बानायदों। बे भिडिअखौ आं ओरैबायदि बानायदों जाहाथे बेयो गासैबो रोखोमनि सोलोंगिरि बिथांमोननि थाखाय मदद गोनां जायो। नोंथाङा जुदि दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे चेनेलाव आपल'ड जानाय मोनफ्रोमबो भिडिअनि आपडेटखौ मोननो थाखाय बेल सिनखौ दांनो थाखाय दाबाव। खनाथि खना राइट एंगल। दा खनाथि खनाया मा? बेनि बुंफुरलुखौ जों नायनि। मोनसे खनानि माना 90 डिग्री जायोब्ला बेखौनो खनाथि खना बुङो। माने जायखिजाया मोनसे खनानि माना जुदि 90 डिग्री जायोब्ला बा 90 डिग्री जायोबा बेखौनो खनाथि खना होननानै बुङो। दा ओरैबायदि खना हमना ला ओरै दङ ओरै दं। दा बेयाव हमना ला इयो अ, नैबे ए, नै बि। ओमफ्राय उनाव नैबे खनाया नैखिनि खनाया जुदि 90 डिग्रीब्ला बेखौ जों जुदि ओरै नैबे इखिनि खनाखौ जुदि सुनानै 90 डिग्री मोनोब्ला अब्ला मा जागोन? बे खनाया 90 डिग्री जाहैगोन आरो माने खनाथि खना जाहैगोन। आरो बै खनाथि खनाखौ जों बोरैहाय लिरगोन? बेखौ जों लिरगोन जिहेतु ए अ बिया मोनसे खना नालाय बेखौ लिरनायाव जों ओरैबायदि लिरनांगौ। नैबे जाबाय एंगल सिन बियो। ओमफ्राय ए अ बि इज इक्वल्स टु 90 डिग्री बेफोरबायदि जाहैगोन। माने एंगल ए अ बि इक्वल्स टु 90 डिग्री ए अ बि होनना फरायगोन नैबे खनाखौ आरो बे बेसे 90 डिग्री अब्लाथाय बे 90 डिग्री जाबाय नालाय ए अ बिया मा जाहैबाय? मोनसे खनाथि खना बा राइट एंगल जाहैबाय। खनासा खना एक्यूट एंगल। दा बेनि बुंफुरलुआ माबायदि नायना लाबाय जों गिबियावनो। मोनसे खनानि माना 90 डिग्रीनिख्रुइ खम जायोब्ला बेखौनो खनासा खना बुङो। माने जायखिजाया 90 डिग्रीनिख्रुइ खम जायोबा माने खनाथि खनानिख्रुइ दुइसिन जायोब्ला बेखौनो खनासा होननानै बुङो। दा जों मिथिखागौ मा 90 डिग्रीनि खनाखौ मा होनना बुङो? बेखौ खनाथि होनना बुङो। खनाथि। अब्लाथाय 90 डिग्रीनिख्रुइ जिखिनि माने फिसासिन खनाफोर थागोन जेनेबा 1 डिग्री 2 डिग्री 3 डिग्री 4 डिग्री 5 डिग्री बिदिनो थाङै आप टु बेसे 89 डिग्रीसिम जेमानखिनि खनाफोर दं गासैखौबो मा होननानै बुंगोन? खनासा खना होननानै बुंगोन आरो। खनामा खना इंराजियाव obtuse एंगल। दा खनामा खनाफोराव बेखौ जोङो बुंफुरलुखौ नायना लानि। मोनसे खनानि माना 90 डिग्रीनिख्रुइ बांसिन जायोब्ला बेखौनो खनामा खना बुङो। माने मा होनना बुंदो? खनानि माना 90 डिग्रीनि देरसिन जानांगोन। आरो बेयाव बुंफुरलुआव मोनसे खोथा मख'नाय जायाखैब्लाबो बेखौ मिथिखानांगोन जे खनामा खनाया मा जानांगौ? जे 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन। नाथाय मा जानांगौ? 180 डिग्रीनिख्रुइ खमसिन जानांगौ। खमसिन बे जानांगौ। माने मोनसे खनामा खना जानोब्ला मा जानांगौ? 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन नाथाय 180 डिग्रीनिख्रुइ खमसिन जानो नांगौ। आच्छा दा बेफोर खनाफोराव बबे जागोन? दा 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन नालाय बबे? नैबे 91 डिग्री 92 डिग्री 93 डिग्री बेफोरबायदिनो थाङै बेसेलागिन जागोन बियो? बेयाव 180 डिग्रीनिख्रुइ खमसिन माने 179 डिग्रीसिम। माने बुंनो थांब्लाथाय 91 डिग्रीनिफ्राय 179 डिग्रीसिम जिखिनि खनाफोर दं बेफोर खना गासैखौबो जोङो खनामा खना होनना बुङो। इंराजियाव obtuse एंगल होननानै बुङो। गोथों खना स्ट्रेट एंगल। दा स्ट्रेट एंगल बा गोथों खनानि जिथु बुंफुरलु बेखौ जों फरायना नायनि। बेयाव दङ ओरैबायदि। मोनसे खनानि माना 180 डिग्री जायोब्ला बेखौनो गोथों खना बुङो। माने मोनसे खनानि माना 180 डिग्री जायोबा बेखौनो मा होनो? गोथों खना होननानै बुङो। अब्लाथाय दा गोथों खनाया माबायदि जागोन बेनि महरा? बुंनो थांबाथाय गोथों खनाया मा? मोनसे गोथों हांखोनिफ्रायनो फैयो। हमना लाबाय नै मोनसे हांखो दङ। बेयाव जुदि जोङो जायखिजाया मोनसे बिन्दो लायोबा हमना ला इयाव ए बिन्दो लाबाय अब्लानिया बेयाव मा जागोन? मोनसे खना सोमजिगोन। हमना ला नैबे हांखोनि नामा ओरै जाहैदोंमोन जे ओजोंहा एम नैजोंहा एन इदि जादोंमोन। अब्लानिया नैयाव जों बिन्दो मोनसे लानाय लोगो मा जाबाय? मोनसे ओरै गोथों खना सोमजिगोन। बेनिफ्राय बेहालागै जेब्ला जों ओरै सुना नायगोन
सुना नायबाथाय बेखौ 180 डिग्री मोनगोन आरो बेनिखायनो 180 डिग्री मोननाय लोगो लोगो बेखौ मा होनगोन MAN इखौ खना हिसाबै लिरोबा खना MAN माने एंगल MAN इज इक्वल्स टु बेसे 180 डिग्री अब्लानिया 180 डिग्री जानाय लोगो लोगो मा होनबाय बेखौ जोङो गोथों खना बा स्ट्रेट एंगल होननानै बुंगोन आरो मानो होनब्लाथाय बे मोनसे गोथों हांखोनिफ्रायनो फैखादों बेनिखायनो बेखौ गोथों खना होननानै बुङो बिखुं खना रिफ्लेक्स एंगल दा बेनि बुंफुरलुआ माबायदि जों खेबसे नायनोसै बेनि बुंफुरलुआ इदि जे मोनसे खनानि माना 180 निख्रुइ बांसिन नाथाय 360 डिग्रीनिख्रुइ खम जायोब्ला बेखौनो बिखुं खना बुङो दा अब्लानिया बिखुं खनाफोरा अबे जागोन 180 निख्रुइ देरसिन होनना बुंदो अब्ला आरो लोगोसे मा होनदो 360 निख्रुइ खम अब्लाथाय अबेफोरा जागोन माने 180 निख्रुइ देरसिन नाथाय नैबे 360 निख्रुइ दुइसिन होनना बुंदो नालाय अब्लाथाय अबेफोरा जागोन 181 डिग्री 182 डिग्री 183 डिग्री इदिनो थाङै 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 बे 360 डिग्रीनि खम माने बेसे 359 डिग्री एसेंसेङालागै जेमानखिनि खना दं गासै खनाखौनो मा होननानै बुंगोन बिखुं खना होननानै बुंगोन जाफुं खना कमप्लिमेन्टारि एंगल्स दा जाफुं खनायाव बेफोरा दा मोननै खनानि दाजाब गासैया 90 डिग्री जायोब्ला बे खनाफोरखौ जाफुं खना बुङो होननानै बुंदो अब्लाथाय मोननै खना लानांगोन आरो बिसिनि दाजाब गासैया 90 डिग्री जानांगोन एग्जांपल हिसाबै जेनेबा 30 डिग्री आरो 60 डिग्री इदि होयोब्ला अब्लानिया बिसोरखौ दाजाबना नायबाथाय मा मोनो 30 डिग्री आरो 60 डिग्री जों इखौ दाजाबबाथाय जों मोनो 90 डिग्री अब्लानिया जों मा होनना बुंगोन नैबे 30 आरो 60 खौ बेखौ जोङो जाफुं खना होननानै बुंगोन थिग इदिनो हमना लाबाय मोनसे 40 डिग्री मोनसे 50 डिग्री होदो अब्लाथाय बे मोननैखौ जों प्लास खालामना नायबाय 40 डिग्री प्लस 50 डिग्री बेसे मोनगोन जों 90 डिग्री मोनगोन अब्ला बेखौ 90 डिग्री मोनबा मा होनसिगोन जे 40 आरो 50 खौ दाजाबना मोनदो नालाय बे जराखौ मा होनना बुंगोन जाफुं खना होननानै बुंगोन जाफुंमा खना इंराजियावबा साप्लिमेन्टारि एंगल्स दा जाफुंमा खना बा साप्लिमेन्टारि एंगल्सआ मा बेखौ जों नायनि मा दं जे मोननै खनानि दाजाब गासैयाव 180 डिग्री जायोब्ला बे खनाफोरखौनो जाफुंमा खना होननानै बुङो अब्लानिया ओरैबायदि जे मोननै खना लानांगोन बिसोरनि दाजाब गासैयाव 180 जानांगोन जेरैहाय हमना 30 डिग्री होदो मोनसे 150 डिग्री होदो अब्ला जों इ मोननैखौ जुदि दाजाबना नायो 30 डिग्री प्लस 150 डिग्री बेसे मोनगोन 180 डिग्री मोनगोन अब्लानिया मा होनना बुंगोन जिहेतु इ मोननैखौ 30 आरो 150 खौ दाजाबना 180 मोनदो नालाय नै 30 आरो 150 डिग्री इसोरखौनि जराखौ मा होनगोन जाफुंमा खना होननानै बुंगोन थिग इदिनो मोनसे एग्जांपल लालायबाय हमना ला 120 डिग्री आरो मोनसे दं 60 डिग्री इ मोननैखौ जों दाजाबना नायनि 120 डिग्री प्लस 60 डिग्री होमबा बेसे जागोन 180 डिग्री जाहैगोन अब्लानिया जिहेतु 120 आरो 60 डिग्री मोननैखौबो दाजाबना 180 डिग्री मोनदो नालाय 120 आरो 60 डिग्री बे मोननैनि जराखौ मा होनना बुंगोन जाफुंमा खना बा साप्लिमेन्टारि एंगल्स होननानै बुंगोन आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव जय बर' हारिनि जय बर' रावनि गोजोन्थों।